लोगोफोर दिनै जों फैलायबाय पुनायाव दा बोथोरा बिराद मोजां माने अखा दोमैलु माने बांद्राय सान्दुंबो नङा आरो ओरैनोबाबो पुनायाव बांद्राय गरम जाखाया आरोना जों लोगोजों दा फैदों बेरायनो पुनायाव ओरैबायदि बास खारोना लामायाबो ओरैबायदि गुवार गुवार आरो गोबां मानसि दं नालाय दा बेयाव ओरै गारि मटरखौ नुबाय थागोन जों मानोना बे पुनानि लामायाव बेरायदों दा बे मेट्र' लाइन लगभग पुनायाव आंनिबा फुरा सेहेराव ना 80% माने मेट्र' लाइना जाजोब्बाय आरोना ओरैबायदि गिदिर गिदिर बिल्डिं दं बाहाय माने जों जे जायगायाव थांनो नागिरदों दा मोनसे पुनानि बिराद गिदिर फेमास शपिं मलाव थांनो नागिरदों जायनि नामानो जाहैबाय फिनिक्स मार्केट सिटि होनो आरो जायखिया दा बेयाव थांगासिनो दं आरो पुनायाव नायदो नों लामाया बेसेबां गुवार मोनसे साइडथिंनो माने गंब्रै गंबा बासखौ खारलांनो हायो आरो सेहेरावनो लामाया बेबायदि आरोना जोंनि समाव जोंनिथिंजायबा माला जाहैगोन बेबायदि लामा सामाफ्रा ओमफ्राय नैबे न' बिल्डिंखौ नायदो नों ओरैबायदि गिदिर बिल्डिं बियो माने फुरा ग्लास साइडजों ग्लास होजोबनाय आरो बियो आंनि साननायाव बियो माबा मोनसे मास्टार्ड कार्ड ना माबा कार्डफोर बानायग्रा बायदि कम्पानि आरो बियो बेयाव नोंसोर जों दा ATM कार्ड माबा माबि कार्ड बेफोरबायदि लायोना बेफोरबायदि कार्डफोरखौ बेबायदि कम्पानिनि माबायाव बानायनाय जायो आरोना दा ओरैबायदि गिदिर आरो बे ग्लास बेसेबा गोजौ गिदिर बिल्डिं बियो फुरा ग्लास कि ग्लास माने खाथियाव नों थाङोबा हां हां मोनथारो आरोना बेयाव आं भिडिअखौ बानायदों जुम आउट खालामनानैसो बानायदों खिन्थु ना अब्लाबो बेसेबां गिदिर नुदों नों मा होनो दा जे जायगाथिं जों थांदों बेहाय माने बांद्राय नर्माल आम पाब्लिकफोर थाया आरो माखासे जायगाथिं जाय पुनानि गिदिर गिदिर मार्केटफोर दङ जाग्रा जेराव बिराद बिहिर मानसि जायो आरोना ओरैबायदि मानसि ओमफ्राय नैबे जे जायगायाव जों थांदों बिथिं दा हाई ससाइटिनि मानसिफोर थायो गिदिर गिदिर कम्पानिफोर दं बेवहाय माने हाई स्टेन्डार्डनि मानसिफोरल' थायो आरो बे जायगाथिंजाय दा नोंसोर नुनो हाबाय दे पुनानि गासिबो जेरावखि जाया टाउनाव जेरैखि टाउन दं सेहेरा बेसेबां गिदिर माने बे जायगाथिं बेबायदिनो मेट्र' लाइन लागायजोब्बाय आरो जों सानो जोंनि क'क्राझारफोर बायदि जायगायाव बा आसामनि गुवाहाटिफ्रावनो हमनानै ला बेबायदिया माला जागोन बेखौथ' जों बुंनो हाला नाथाय जेब्ला जोंनि आसाम क'क्राझारफोर बायदियाव बिदि जागोन अब्ला बे पुनाफोर बायदियाव माबायदि जाहैगोन बेखौ इमेजिन खालामबा जों माने शक जायो आरो सिन्था जायो गावजों गाव पुनाया ओरैबायदि जायगा ना लोगोफोर बेयाव लाख' मानसिफ्रा इण्डियानि हरेक स्टेटनिफ्राय फैनानै खामानि मावफैयो ओंखायनो ओरैबायदि मानसिफोर दङ बाहाय खामानि मावनानै जानो थाखाय जेबो माबा गैया आरो खमि गैया माने जेखि जाया खामानि मावनानै फैसा खामायनो हायो बाहाय खास करके बाहाय पानिपुरि फानग्राखौनो होन बा अट' सालायग्राखौनो होन जायखिजाया मानसियानो बेयाव खामानि मावनानै सेटेल जानो हायो आरो पार्ट टाइम माबाखौ मावनानै नै दा बे जों लामायाव सफैबाय बे FC रड होनो मोनसे बेयावबो मोनसे बिराद मोजां माने मार्केट सोलियो आरो बेहाय ओरैबायदि कलेज एरिया स्टुडेन्टफोरनि ओरैबायदि भिर जायो बेयावबो मोनो पुनायाव ओरैबायदि माबा बेयाव नों हरनि 12टा 1टासिम नों बेराय बेयाव सान बायदिखौनो मोनजोबगोन आरो ओरैबायदि माने मानसिफोर भिर हरावसो बांसिन ओंखारो बेवहाय नै दा आं सफैबाय बे फिनिक्स मार्केट सिटियाव नै दिनै फार्स्ट टाइम पान्डा वर्ल्डनि बेहाय पान्डानि माबा मोनसे डिसप्ले देखायगोन खोमा सिङाव थांनानैसो मोनसिगोन माबायदि दा जों हाबफैबाय सिङाव बेहाय फ्ल'र खयथा दंथाय जोंबो दा मिन्थिया बाहाय खमसे खम 5-6टासो फ्ल'र दंदां जायखिजाया माने बेहाय गाहायनिफ्राय लानानै बे मलनि सिङाव गारि पार्किंआनो 5टा फ्ल'राव गारि पार्किं खालामनो हायो ओमफ्राय नों अबेबा जायगायाव नों गारि पार्किं खालामोब्ला बे मलाव गारिखौनो नागिरनानै मोननो नागिरा मानोना बेयाव ओरैबायदि गिदिर कार पार्किं दङ माने बे कार पार्किंआव जेराव थानाय पिलाराव माने नाम्बार लिरनाय थायो बेखौसो याद खालामनांगौ आरोना गोसोआव लाना थांनांगौ नायनो नै पान्डा वर्ल्डआव माबे पान्डाखौ बिसोर बानायनानै दोननाय डेक'रेसन हिसाबै दा मलखौ नायनो हागोन नोंसोर बेसेबां गोजौ साफायै ओरैबायदि माने बे मल सिङावनो ओरैबायदि लाख' मानसिया खामानि मावनानै माने पार्ट टाइम खामानि मावनानै जायो बाहाय ओमफ्राय नैबे जायखिजाया मलफ्राव गथ'फोरनि गेलेग्रा माबा माबि थायोना फार्स्ट टाइम नैबे बुस्थुखौ नुदों आं नैबे माबा खेल'ना गेलेग्राखौ मेगनाव माबा गानलायनानै बेबायदिनो आप डाउन खारो आरोना फार्स्ट टाइम बिराद
माने एट्रेक्टिभ माने गारियाव जिरायनानै जेब्ला बे हलिउड मुभिफ्राव बिरलाबायग्रा गारिफोर दङ बेफोरबायदि नुलायलायदों आरो जा रंजायो गथ'फ्रा बेयाव गाखोनानै दा मला नायदो जों नैबे सेकेन्ड फ्ल'राव फैबाय दा सेकेन्ड फ्ल'रनिफ्राय नायदो नों बेहाय माबायदि दा बे बिफां नुदोंना बेहाय मलनि सिङाव जेसेबां बिफांफोर बायदि नुदों बे गासिबो आर्टिफिशियेल बिफां जोबसो अरिजिनेल बिफां नङा मोनसेबो आर्टिफिशियेल माबाजोबनाय आरोना बिराद बरिया मोजां डेक'रेसन खालामनाय ओमफ्राय नैबेयो ट्राक बानायदों बे मार्बलनि गुथिसो दे लहानि गुथि ना मार्बलनि गुथि जायखिया बेयाव सिलभार कालारनि माबा खालामनानै बेजों बानायजोबदों आरो गल गल बुस्थुजोंनो ट्राक बानायदों गोजौ मानसिफोर गाखोनाय बेबायदि बे मलनि मोनसे खासियतआ मा हरेक सिजननि उनाव गोदान गोदान माबा माबि एट्रेक्टिभ बुस्थु बानायनानै दोनबाय थायो बेयाव माने मानसिफ्रा बर जाया आरो बेयाव थाङोबा नों हरेक एक मास बा देर मास 2 मासनि उनाव नों थाङोब्ला बे मलाव माने आलदा आलदा मोनसे नङा मोनसे एट्रेक्टिभ बुस्थुफोरखौ दोनथारगोन बे जायगायाव ना ओमफ्राय गोबां मानसिफ्रा बेयावनो फट' माबा माबि लानोसै आरो बे मलाव थाङोब्लाना सानसे थाल्ला बेरायनानै नोङो माने टाइम खाथायहैनो हागोन ओरैबायदि गुवार ओरैबायदि गिदिर जायगा खालि नों आन्दायखायो आरो बे मलखौ बबेजों हाबदोंमोन बबेजों ओंखारदों बेबायदि आरो बे मलाव हाबहैब्लाथाय माने खम दामनिफ्राय लानानै दाम गोसा माने गासिबो कम्पानिनि माबाखौनो मोनजोबो बुस्थुखौनो ओमफ्राय नैबे मोनसे जायगाया जाहैबाय नैबे लाइटिं बायदि नुदोंना बेहाय बे मोनसे मेइन सबसे जायगा जाहैबाय फट' शुट खालामग्रा मानसिफोरा रिल खालामो बेहाय दा आंबो बेयाव ओरैनो भिडिअ लाबाय आंनि लोगोखौ भिडिअ खालामनो होबाय जोंनावथ' एकदम प्रफेसनेल मोसानो रोंनाय माबानाय गैया दा बिदिनो बेरायलाबायनानै भिडिअ देखायो नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय आरो लाइक खालामबानो जाबाय बियो पुनानि एयारपर्टनि बहुत खाथियावनो बिमान नोगोर बे जायगायाव दङ बियो बांद्राय गोजान जाया बिल्कुल खाथि जाथारो जुदि नोंसोर टाइम स्पेन्ड खालामनो लुगैदोंब्ला बेबायदि मलाव फैनानै आरो बेनि आसे पासे गोबां हटेलफोर दङ बेयाव थांनानै नोंसोर बे मलाव खालामनो हागोन आरो नैबे जाहैबाय क्रमा इलेक्ट्रनिक आइटेम फानो बेयाव ओरैबायदि भिर दा मानसिफ्रा माने डिसकाउन्टनि चक्कराव फैयो आरो दा नैबे गोजौनि फ्ल'रनि बियो डेक'रेसनफोरखौ नायदो नोङो बेहाय ओरैबायदि मानसिफोर फैयो लाख लाख मानसि आरो ओरैबायदि मानसि माने जोंनि क'क्राझारनि फुरा जेसेबां एरियायाव दखानफोर दङ जेसेबां मानसिफोर थायो बे मल मोनसे सिङावनो थाजोबो जोंनि क'क्राझारनि एरियाखौ नायोब्ला आरो दा जोंनि जायगायावबो आसा खालामबाय फैबाय थानाय 5-10 बोसोरफोरनि गेजेराव बेफोरबायदि गिदिर गिदिर मलफ्रा फैगोन होननानै आरो जों मोजाङै इन्जय खालामहैनो हागोन होननानै दा लोगोफोर दिनैनि बे भिडिअआ बेसेनोसै दा भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बे पुनानि मलखौ माबायदि नुखो आरो बेरायफैनो लुगैयोब्ला नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन गोबां मोजां जायगा दं बेवहाय हाजो हाला बेरायनो हागोन नोंसोर हिस्ट'रिकेल प्लेसेसफोर दङ बाहाय दा नोंसोरो माब्लाबा आंनि भिडिअखौ नुनो मोनो दा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनोब्ला भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेसेनोसै आरो एसेयावनो नोंथांमोनखौ आसा खालामबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों होननानै आरो सापर्ट खालामगोन होननानै दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर बाय बाय